बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। चिरां जिल्लानि बेंटल सालबारि ओनसोलनि दै सान्थि आफादा मोनसे फोसावथाय होदों। दै सान्थि आफादनि आफादगिरि अनिल वारिया फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 26 अक्ट'बरनि टिकेट हरनायखौ सोलायनानै फैगौ 4 नभेम्बराव हरनाय जागोन, लोगोसे 28 अक्ट'बरनिखौ 6 नभेम्बर खालि हरनाय जागोन होननानै फोरमायदों। कालि फुजा सिजन गोलैनायनि थाखाय सप्तासे बन्द थानो गोनां जादों होननानैबो बिथाङा फोरमायो। बरमा बाथौ आश्रम गोजौ फरायसालिया साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों रुफाथि फोरबो फालिथाय खुंफुंदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा बाथौ आश्रम गोजौ फरायसालिया बे बोसोराव रुफाथि फोरबो फालिथाय खुंफुंदों। बरमा बाथौ आश्रमा देग्लाय बोसोराव 25 बोसोराव आगान होबाय। बेनिखायनो दिनै 26 आरो 27 इं खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों रुफाथि फोरबो फालिथायखौ खुंफुंदों। बेबायदिनो 27 इं खालार खालि गेवलां मेलबो लानाय जादों होननानै मिथिना मोन्दों। बे गेवलां मेलावनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, BKWSनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिअ पि नार्जारि मोनाबो बाहागो लाफैगोन। उदालगुरि जिल्लानि टंलायाव थांनाय हराव गुलि गावनाय जाथाय सोमजिदों। मोखाङाव जि खाथेना फैनाय साब्रै दुथां लाइमोनफोरा थांनाय हरनि 11 रिंगासोआव फालांगिरि गौतम बरुवा आरो बिनि बिसि बबिता बरुवानि सायाव गुलि गावदों। जाथायाव टंला जालुकबारिनि गौतम बरुवा आरो बिनि बिसि बबिता बरुवाया गोब्राबै जोखोम जायो। बिसोरखौ रैखाथि होनो थांनाय मानब देका मुंनि लाइमोनाबो गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ टंला रायजोआरि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। जाथायनि खौरां मोननानै हरनि समावनो टंला पुलिसआ जाथायथिलियाव नुजाथिहैनानै जाथायनि सोमोन्दै संदाननाय हाबाफारिखौ जागायो। मुलुगनि लेथ्रासिन सुबुङा जिउ गोमाबाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला दुगैनानैनो जिउ गोमादों। थांनाय 50 बोसोर सिगांनिफ्रायनो दुगैयाखैमोन बे सुबुङा, जायखौ मुलुगनि बयनिख्रुइबो लेथ्रासिन सुबुं होननानै बुङो। बे सुबुङानो जादों इरान हादरनि 94 बोसोर बैसोनि एमाव हाजी। मोनथिनो मोननाय बायदिब्ला एमाव हाजीया जोबोद दुगैनो गियोमोन, नाथाय दान मोनसे सिगां एमाव हाजीखौ गिबि खेबनि थाखाय गामिनि सुबुंफोरा थुखैनो थाखाय लांनाय जादोंमोन आरो बिब्दिनो गोबां साननि उनावसो दुगैनानै दिनै एमाव हाजीया 94 बोसोर बैसोआव जिउ गोमानाङो। बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोराव क'क्राझार केन्सार केयार सेन्टारनि बानजायनायाव ब्रेस्ट केन्सार दान अक्ट'बर दानखौ बिथा खालामनानै सांग्रांथियारि रेलि हाबाफारि बानजायदों। क'क्राझार जिल्लानि जिला बेंगिरिनि लांगोनानिफ्राय जुरिजेननाय सांग्रांथियारि रेलिखौ फिरफिला जांख्रिनानै बेखेवना होयो क'क्राझार जिल्लानि जिला बेंगिरि बर्नाली डेकाया। क'क्राझार जिल्लानि जिला बेंगिरिनि मावख'निफ्राय RNB सिभिल देहा फाहामसालिसिम दिहुननाय हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लायो हेलेना गायदे बसुमतारी, JNM नार्सिं स्कुलनि नार्सिं फरायसाफोरजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि मेडिकेल अफिसार NK सिंहा लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोरा। खौरांगिरिनि सिगाङाव क'क्राझार जिल्लानि मेडिकेल अफिसार NK सिंहा आरो क'क्राझार जिल्लानि जिला बेंगिरि बर्नाली डेकाया बुङोदि ब्रेस्ट केन्सार दान अक्ट'बर दानखौ बिथा खालामनानै ब्रेस्ट केन्सार बेरामखौ रायजो राजाफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो थाखाय बे हाबाफारिखौ बानजायनाय जादों होननानै रोखा बुंथियो।